Hello logofor, good evening to you all logofor. Dayo monasigon mane evening जाबाय आरो ना. Good evening to logofor नोंथांमोना मारै दं? आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ. To लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो जे नोंथांमोनाथ' थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिबाय मिथिबाय जे हमनो हाबाय जे मिथि एक्ट्रेसनि जे फिसाय बिथाङा दिनै क्लारिफिकेसन होबाय बिथाङा थार बाथ्राखौ दिनै खोन्थाबाय मानो बिथांमोना गारलायनाय जादों जे बिथाङा गारलायनाय जाबाय ना गारलायाखै डाइभर्स खालामबाय ना खालामाखै थ' बिथांमोना दिनै माने बुंदों आरोना मिथिंगा मिस्टार मिथिंगाया दिनै बुंदों आरोना थ' लोगोफोर बिथाङा बुंनाय बायदिबा दिनै माने बिथाङा मिथिखौ गाराखै आरोना दासिमबो गाराखै दासिमबो माने नेनानै दङ बिथांनि बुंनाय बियो आंनि बुंनाय नङा थ' लोगोफोर नोंथांमोना बेनि बागै मा सानो मिथियासो राइट ना मिथि एक्ट्रेसआ राइट ना बेयो मिथिंगा जे एक्टरा राइट थ' लोगोफोर नोंथांमोना माने सोर साबसिननिखौ माने मोजां मोनदों जे सासेया गारदों सासेया नागारदों जे सासेया लागौमोन जे सासेया गारबाय थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों थ' कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना बिसोरनि बागै मा बुंनो सानदों थ' कमेन्ट खालामना बुंहर आरोना बिथांमोना दि सासेया दि गारबाय होनो सासेया गाराखै होनो माने दासिमबो नेनानै दं आरोना थ' लोगोफोर मा खालामनो नङा नङा बिथांमोना दिनै माने सासेया डाइभर्स खालामनो नागिरदों सासेया माने नागाराखै बुङो थ' लोगोफोर साननानै नायोबा बहुद साननांगौ दङ नंगौना नङा बाथ्राफ्रा माने बे हाबा जाखांनाय लोगो लोगो बिदि माने सानथाम सानब्रैनि उनावनो बेफोरबायदि जानायखौ बयबो आसरित मोनदों नंगौना नङा बयबो क्लारिफिकेसनखौ लुबैयो जे थार बाथ्राखौ मिथिनो लुबैयो मानि थाखाय माने मानि थाखाय नागारलायदों मानि थाखाय डाइभर्स जानायदों थ' बेफोरबायदिखौ सासे सेलेब्रिटि हिसाबै माने मिथिजोबनो लुबैयो आरोना थ' रायजोफ्राबो मिथिनो लुबैयो आरोना थ' लोगोफोर दिनै आंनि बुंनाया बेनो जे बिथांमोना सासे एक्ट्रेस जालायनानै माने बेफोरबायदि गावखौ बरबाद खालामनानै लाबाय मिथि एक्ट्रेसआ थ' गाज्रि मोनना बिथाङा माने नोङो माने बुंजानायनि खालामनानै लाखाबायबा मा होनबावनो ना नङा नङा लोगोफोर थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ माने बिथांमोनखौ जास्ट एडभाइस हरनाय जे बिथांमोना गारलायाखैबा दासिमबो लालायनो हागोन जे जेबो खोथा गैया जेबो गाज्रि साननांगौनि माबा गैया थ' नोंथांमोना माने गारलायाखैबा दासिमबो लाहैफिनलाय आरोना थ' संसार जानाया माने जायो आस्थेयैसो जालाङो संसारखौ खनसेनो अनलायनानै जानो हाया माने आस्थेयैसो अनलायनानैसो जालांनांगौ जायो संसारखौ मानो होननानै बुङोबा बोसोर बोसोर जानांगौनि खोथा दं नंगौना नङा थ' हौवा हिनजाव मिलायनाय गैयाबा माबोरै संसार जानो नंगौना नङा थ' बेनो आरोना बुंनांगौ बाथ्राया जे जायफ्रानाखि संसार जायो बेसोरसो मिथियो थ' लोगोफोर आंनि बुंनाया बेनो दिनै जे बिथांमोना गारलायाखैबा मोजाङै मोजां मिलायनानै लालायफिनबानो जाबाय थ' होमबाना आं बुहुद माने थेंक्स गिभिं होयो आरोना बिथांमोनखौ जे बिथांमोना मोजाङै मोजां रिलेसनशिपनि माबाखौ ओंथिखौ जे गनायोबा जे रिलेसनशिपखौ दिनै माने देरहासार खालामनो लुबैयोबा थ' बिथांमोना माने लालायनांगौ आरोना जे बेफोरबायदि गारलायनानै थानो नाङा रागा जोंलायनानै थानो नाङा डाइभर्स खालामलायनो नाङा आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहर थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जास्ट नायनो थाखाय आरो लाइक खालाम बाय बाय लोगोफोर